हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयनिसिमबो। ओमफ्राय जों नै दा रङियाव फैदों आरोना एसे दाथ' फुजा सफैगासिनो नालाय बेनिनो एसे शपिं खालामनो होननानै फैदों। नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जों मा शपिं खालामो नायलांदो। You pulled me from darkness and clothed me in garments of darkness and clothed me in garments of दायो जोंना शपिं खालामनायाबो जाबाय लोगोफोर। नोंथांमोनाथ' मिथिखाबाय जों मा लाखो। जोङो दख'ना लायनो थांदोंमोन आरोना एसे गांनैसो। ओमफ्राय नै जोंना शपिं खालामनायाव जाबाय बिदिनो लाबाय माबा माबि नांगौ खिनाखौ। ओमफ्राय एसे शपिं मलावबो हाबदोंमोन, बेयावबो माबा माबि लाबाय ओरैनो मोननैसो। स' दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर। स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन। बाय बाय लोगोफोर।